हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया भिडिअखौ दिनैहाय जेबो देखायनाय जानाय नङा आं बुंखाबाय खालि संनाय खावनाय जानायल' आरो जेबो कन्टेन्ट गैया बबाव मा थांनायनि बेरेफुंजानि बबाव मा कन्टेन्ट मोननो लोगोफोर बेखायनो दिनै जानायनिल' भिडिअ अब्ला नोंथांमोनहा दिनैबो अननानै जोबजासिम नायबानो जाबाय थोदो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै सनाफोर मादैया नै मादैया नाथुर जुनाय लाबोदोंहाय बिदि एवनानै जानो बाथोन फुग्लिनानै जानो नाथुर जुनाय बाथोन एवनोसै मोदोमफ्रुजोबखाबाय सैथिबो ओमफ्राय नै आंनि स्पेसियेल हांसो बिबु हांसो बिखा हांसो आमाय थुखुल दुन्दिया होनानै खांसै उन्दैफोर गैया मालाय आलासि जाहैजोबनाय जोंहा बोराय बुरै सेब जानोसै ना बोराय हेल' लोगोफोर नै जानायाव जइन जालायबाय मादैया ओमफ्राय दस्राफोरखौथ' देखायासै नै आंना गरसे एवनायबो दंमोन ओमफ्राय दालि जहल नाथुर बाथोन बिराद गोथाव दिनै बाजाराव थांनानै बेफोरखौ लानानै फैबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे माला बावखो नोंलाय मासिया अनोहाय नोंलाय गरसेखौ मोनसे होफैबावबा आंनाफ्रा ओमफ्राय नैबेखौथ' नुखाबाय नै उनावहाय आरो मटर होबावबाय मोनसेयाव मटर गोथां होदो दा हांसो बिखा आमाय थुखुल बिबु लोगोफोर बेखौ माबा माबिजोंसो गोथाव जागौमोन मोनायावबा माबा माबा जागौमोन दा हानसोना आरो बिराद खामानि दं थाम्फै बिलाइफोर नै बेबो ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नोंथांमोना जोबजासिम नायना होबानो जाबाय दे मादैनि भिडिअखौ दाउ बिबु हांसो बिबु होनबाथाय बिराद गोथाव मोनो आं बिराद गोथाव जादोंलै आक्रमन होनसै मादैया बेफोरखौबो बेफ्रावनो लानांगौलै हानहरनो दिगदार मोनो आंहा दिसथाब थोरसियाव लाना जाजोबनांगौ थोरसि में लेगा सब थोरसि में डाल दिया और ये सामब्राम गुफुर है हिंदी में इसको क्या बोलता है सामब्राम गुफुर को मुझे नहीं पता कोई लोग पता है तो मेरे को कमेंट में बता देना सामब्राम गुफुर हमारा बोडो में सामब्राम गुफुर बोलता है इसको इसी गोथा गोथा देता है ओंख्रि में मादैया तो सोनाफोर नायलांदो दे गरसेसिम आं बिराद गरसे जाब्लेखौ बिराद गोथाव मोनो बिदि गोलाव गोलाव जानो नाथुर बाथोन गासिबो गोथावजोब दालियावबो बानलु थफाबा दंबावोसो गरसेयाबो बिराद गोदैलै गरसेया फाग्लासो जागोन गोथावजोबलै मन' लांनो बालायनाय दालियाव बिदि बानलुखौ गोथाव मोनथारदों आं
Ang nabatay kalat lah. Ada ya hone kacau dah dong. Ada ni abang kaman yang abang kaman ya. Bajar utang ba, tiba. Min nanti kan, sambram gufuku onion hono na, sampai sambram gue jago pias hono jadi yang English nih, sur hono kentar. Sambram gufuku onion, sambram gue jago pias. Komjalla hai. Hot, akai mana huna single. Irat ke tau mana ang bidi torsi na. Jabrang, sop sola ya. Hang seni rejek jepse lagu tuh. Jangan, jatanago. Ada maku jangan hakai ang hot, re. Jangan hai perku ang transfer hot. Jajab tenang. Natur junaikौनो मोनजाफेरा. दिनैसो बाजाराव थांनानै 20 थाखानि फागा भिडिअ'बो खेबनो रोंलायलाङोसै आहा. फागा बायनानै लानानै फैबाय. खाथ्रा गोथावखालै. बानलुआ गोथावथार. Bikat.
Aku sarapan nggak? sonapwr भिडिअ'आ लावद्रायोना ओंखायनो आङो बेखौ फुथुम फुथाम जानोसै हारसिं नोंसोरजों जाला